हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनानै लाग्रोबाय आसा खालामदों नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरोना ओमफ्राय नै जों दायो मुसलपुरनि ब्लगाव थांदों आरोना ब्लग अफिसाव स' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होनना आङो ससे भिडिअ खालामबाय आरोना स' जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै जोबजासिम नायलांदो। दाखालि माबायाव आइथा माहा होनलाय माबायाव थांनाया बानायलांदों आं बैयाव खदालबारि थांनाया बानायखायो आं बेनोथ' फैबाय लोगोफोर नै ब्लगा बेनो मुसलपुरनिया ओमफ्राय आं लामा लामा भिडिअ खालामबोबाय थायासै आरोना डाइरेक्ट मोनफैनायखौसो लाखाबाय स' नोंथांमोना बेखौनो नायलांदो आरोना बेवहाय माने खेराइ मोसानायनि सिखायदो आरोना ओमफ्राय जमा जमा थांसोदो हरदोंमोन दोंफैयो खोमा होमबा So guys, दायो माने आङो न' मोनफैफिनबाय आरोना ओमफ्राय जोङो जा खामानियाव थांदोंमोन माने खामानिया जाबासै जोंनिया ओमफ्राय माने मानसिखौ लोगो मोनासै आरोना जोङो ओमफ्रायहाय गाबोनसो जोंखौ न'आव लेंहरबाय आरोना बेयो ओमफ्राय गाबोन थांफिननांसिगोन आरो उपाय गैया माथो खालामनो बेंकनि खामानिबाथाय बिदिनो आरोना ओमफ्राय थाबायथिंबाय थानांगौ जायो लोगो मोनाब्लाथाय ओमफ्राय आङो दायो ओंखाम जाना लाग्रोनोसै आरोना लोगोफोर नायलांबाय स' गाइस नै दायो बिखुनजोआ जा मोजां संना दोनदों आरोना मैथाजों ना ओमफ्राय आलु बुट मुला होनाय हरदों ओमफ्राय आरो नै बुट गोथां एसे लाबावबाय आं जुबु नाय आं खोनानाय अबाव थानो द सोरानाव बाय बाय